आयु नै जावैसो हाबाब हा एसे लोंनायानो बिदि जाथारबाय होमबा बिदिसो होनदों नोङो आयै गावनो गोथावथार होननानै होनायाव होबाय ओमफ्राय बिदिसो बुंफैदों बियो हाबाब नङाहाय आइ आं माबा एसेल'सो होथारदोंमोन बांद्रायबो होआखै आच्छा ओमफ्राय बांद्राय नङियालाय मारैथो बिदि जानो मोनखो मानसिया हो हाबाब आइ हा गोबावजों खेबसे फैनाय नामै हा एसेल'सो होदोंमोन आरोहाय आङो हाबाब आइ हा एसेल' होथारदोंमोनहाय आङो नै आरो न'आव संनाय गोदैथारमोन नालाय जेबो नङा आइ हा गाबोनबा मोजां जागोन न'आवनो दंखायोना दालाय बाददे आयै नोंनाबो बांद्रायो एसे होनो नालाय हा एसेल' होमोन हाबाब आइ हा खापसेल' होथारदोंमोनहाय आङो बेनो बोरै बिदि जाखोबा नै खापसेल' होगोनखाय नोङो आंखौ मिन्थिया सानदों बियो नै जावैसो हा मारैथो बिदि जाखो नानिया आंखौसो रागा जोंलायलांबाय हाबाब नै आइ दे जावैसोआ उन्दुथ'थोंसै गाबोन फुङावबा मोजां जागोन सिन्था खालामनाङा जेबो गुड नाइट आयै आरो बे लोंग्रायाबो गाबोनसो मोनगोन र' आंजों जाबायहाय दानाबा फिसाजोजों रायजानोसो थोबाय एसेल' लोंनायानो जावैसोनाबो बिदि जाबाय होमबा जारलासोहाय थांसैहाय आङो दा नङाबा रायजाबायसो थागोन फिसाजों एमो आंजों थाबाय थाखा जारांजों थांफिनजानो गियो आं नोंखौ आंखौ गिनो नाङा आरोथ' सोराङाबो गनायखाबायना दालाय सोरां आंनि जिउनिफ्रायबो बांसिन खुसि मोनथों नों जिउआव आंनाथ' बिदिनो थांगासिगोन जिउआ सोरां नोङो मादोंमोन नामा हरजानो ओंहायथ' ओरैनो हरदोंमोन आं बिराद गोसोखांदोंमोन नङा माने आइया हरनो थिनदोंमोन नालाय माला फैगोन सोंहरनो थिनदोंमोन जों गाबोन थांनो सानदोंमोन एसेबां थाब फैनोसै ओं दे फैबानो जाबाय आरो माथो सोरां मावजि बुन्दा मा सनाथि मैना थिरुफाथिजों रायलायलायबाय नामा जानला माला बुंखायो मोनथिया गारा नों लोगोजोंसो रायलायदों आं इमिजों रायलायदों माथो सानदों आरे बिदिबा बिदि बुंमोन ना इयो जुलि दं नामा खाथियाव गार्लफ्रेन्डजों रायलायदों ना सन्देह खालामनायखौ नुवाखै नोंलाय माथो आखिरि गार्लफ्रेन्डजों रायलायखादों माथो मोनसिगोनसो नों आंजों दा बाराबा आंबो रायलायनि आयु इमि नों सानसे गैयियाव ना एसे खालि मोनथारबाय माबा सिरिनो नंगौसो नोंहा मानो रायलायदेरबाय थायो ओमफ्राय बेखायनो आं गावखौबो लिंखाबाय गावहा फैयासै ओमफ्राय दे जायखिया नोंल' थाब फैदो जा गोसोखांखाबाय आं नोंखौ दे जागोन दे नोंना फिसायालाय नोंदैया उन्दुबायसोमोन बा बिहाव बिखुनजोनाव गोथाव मोनजानायखाय उन्दुबायबो नामा दानो जानला मानला बुंखायो इमि दे होमबा जों दोनथ'नोसै दे जों नांलायनोसै लोखि सारा जेबो नङा दे इमि दे होमबा मावजि बुन्दायैनो थाबाय थाखासिगोन नोङो सोरां मा दे सना गावखौनो गाव मा सानो नोंनि फिसायब्रा नोंनि फिसाय नंखाथारा माथोसै आंहाबो थांनांसिगोन माथो बिहाव बिखुनजोनाव लिंहरखादों अमा रावख्रुबायनोसै बरिया हाबाब नायबाथाय नायफ्लांलांबायसो थायो आंहा आयै दाबो उन्दुवाखै नोङो ए बिहामजो फै नायनोबा फै मा नायदों आयालाय सानाबा नैहाय बिहामजो कार्टुनसो नायलाबायदों आङो बहा थांनायखौ गथ'आलाय मोजांथ' आयै न'आवनो थादेरा दसेखौनो सानाबा ओंहाय बिहामजो नायबाथाय नायफ्लांबाय थायो आंहा आयै जेबो नङा दे आयै नायजायो माथो खालामनो ना ओरैनो थानायाव हा नङाबा माथो दे नायद' नोंहाबो नायनोबा बहा थांनाय नोंलाय हो न'आवनो थादेरा नोङो आयु इसानाबो सना आंनिखौ देरबायानो माथो थाङाखैथ' आयै ओंथ' आयै नोंमाखौ देरबाय खोमा नोंमाखौ मानो देरा जानो बेलाय दखानावसो थांदोंमोन ना आयै ए आबासना आंनो मेथाइ लायदोंमोन नामा नोङो ओमफ्राय इनि सानसे गैयैखौनो बयनाय साला हानथारदों ने आयै ओंथ' बिहामजो मालाय आलासि जाहैदों बिमा बिफानाव दे थांनांगौसो गावसोर बेसे गोबाव थायो थाबोदों जेबो नङा दे ओंथ' आरो आयै
एसे बांद्रायबाय नामा? मानोबा? आयु मानोबा लायबावसो नामा? मा नांनायनि जौ लोङा नोङो मैया? बेखौलाय मालाय आइयासो होदोंमोन दा। ओमफ्राय होबा नोंहा लोंनांगौ जाहैबाय आरोना। एफा मोजां होदोंमोन ना, माथो जाखो ओमफ्रायलाय? एसे गरदसेल'सो लोंदों आं। एसे नै नोंनि गरदसेया आंखौ मिथियाखै नंदों बियो। होग्रायाबो बिखुनजोआबो होनाया होबाय बियो। जावैसो सना दे एसेल' होनना। आरो लोंग्राखौथ' मा बुंबावनो, लोंग्रायाबो लोंनाया होथारबाय बियो बिखुनजोजों जावैसो सना होननायखाय। जानला मानलाखा दा। नङा होनलाय। जायो नामा बिदि? माखौबासो? आं मबाइलाव रेकर्ड खालामना दोनखादों नोंखौ। मा? माथो सानदों? बांद्राय जौ लोंग्रा जादों बियो। आइखौथ' आइ मा बुंबावगोन आरो नोंखौबोथ' नों मा बुंबावगोन? एखे नोंसोर सानैबो बिखुनजो बिजामादै। जाबायब्रा जाबाय, बेखौनो रागा जोंबाय थायो नामा? जिखौबानो ओंखारबाय। मा? मानोबा? मा जायामोन नों? ओंखारमानदो नङाबा नोंनाव गोबा हरगोन आङो। एमु। आयु नै जावैसो। हा बेहायलाय माथो खालामबाय थाखोसै? नायलाय आयै, एमिया गोबालगासिनो आयै। मा होनखो? ओं आयै। हाबाब हा बेरेफुंजानलाय माथो जायामोनसै बेलाय? जेबो जायाखैमोनथ' आयै। गोबालगासिनो? आयु जावैसो। हाबाब हा मोजां खबरसो नामासै? मा? ओं। हाबाब जावैसो हा बिफासो जासिगोन नामासै नोंलाय? मा? र'हाय आं एमि आइनावनो सोंनि र'। नै आइ एमि, माबायदिथो मोनमारदों आइ? गोबाल' मोनबाय थादों आयै। हाबाब हा एसे खर'फोरबो गिदिंनाय मोनबाय बायदों नामा आइ? मोनदोंथ' र' आयै। हाबाब जावैसो हा बिफा जामारसिगोन माथो। माथो खालाममारखो नोंलाय जावैसो? मा? हाबाब जावैसो सना। हामथारबायहाय। आंनि आइ सना, आयै आंनि फिसालाय। हाबाब आं बिबै जासिगोन। मा? आयु बैसो गोलैगोन। नै बिफा। हाबाब बहा थांजोबखोसै बिसोर? आयु हाबाब आंनि आइ सना। र' नोम्फाखौ लिंना लायनि आङो। जों बिमा बिफा जामारसिगोन। जासिगोन खोमाथ' आरो। जेबो नङा। आङो आयै मा खालामबाय थाखो नोंलाय आयै? हाबाब बिहामजोहा माथो जाखो? बाब्रे आयै जानायानोथ' ना। बेहाबा मा जालायखोलाय दा? मानिबा एसे बाब्राबदों। ओमफ्राय मा खालामबाय थादों नोंलाय? नैहाय बिहामजो, नोंहावनि गामसा गांसे दङमोन, बेखौनो सुहैनो नागिरदोंमोन आङो। आरे आयै गामसा थामसाखौ दोनथ'। हाबाब हामानोसै। ओमफ्राय हामाथो जामारदों बिहामजो? जानायानोथ' आयै। नोंबो खोनाबाथाय मोसानोसो गोसो जाखागोन नोंबो आयै। आयु हामा होनखोसै बिहामजो? ओं आयै ओं। ओमफ्रायथ' ना आयै, दानो नों खोनाबाथाय ना हायावसो दङ ना अख्राङावसो दङ मोनलायथारगोन नोङो आयै। आयु हामाथो खोथा। ओमफ्रायलाय बिहामजो देनाय बुंनाय। देनाय हामाबायदि खोथा बियो? आंबो मोसानो गोसो जालायनायबा। बिदिबा मोसानो थाखाय रेडि दा आयै? देनाय बिहामजो बुंनाय मा बाथ्रा बियो? मा मोसानोल' बेलाय? थिगसे बारल'बावगोनसै आङो। आं हले बारल'नो थाखाय एकदम रेडिखा बिहामजो। दे बुंदोल'। नंगौना आयै? दे आंनि खोमाया खोनासंनो लुगैनो हामथारला बिहामजो बुंदो। खुसियानो जिबायदि गिदिरखाना आयै। आयै जोंनि न'आव ना थाबैनो गोदान आलासि फैसिगोन आयै। मा होनखो बिहामजो? ओं आयै ओं, नों बिबै जासिगोन। मा? आयु ओं आयै ओं। आयु बिहामजो हा बिदिबा मा आबा सोरां आरो नोङो बिमा बिफा जासिगोन? मा? गोदाव सोराव। नङा आयै, माने आं आरो सोराङा बिमा बिफा जाया। आयु हा होमबालाय माथो बिहामजो?
मानोना आयै थारैनो नों बिबै जामारसिगोन आयै नाथायबा बिदिबा मा आयै एमि आब'आ बिमा जासिगोन मा होनखो बिहामजो नंमारगौ नामा आयै बेवाइफोरा फन हरदोंमोन बावाखै दासो हरदोंमोन आंथ' हालाले खुसियानो आयै हालाले खुसियानो आयु आयै बिमा जासिगोन मा जाखो मानि दावराव दावसि बिफा नै खोनाबायना मा जाखो आयु ओरैबायदि खुसिना बिफा हाबाब आं हालाले खुसियानो आं हाला देनाय मा खुसि बियो आंनोबो खिन्थानाय एसे नै खोनादोंना बिफा जों सानैजों बिबै बिबौ जासिगोननो मा होनखो बिफा मा होनखो बिमा बिदिबा आइजुरिजों सोराङाबाजों बिमा बिफा जासिगोन ओमफ्राय जोंखौल' मानो सन्देह खालामोसै नङा बिफा नङा जुरि आइजों आबा सोरांजों नङा बर'सा आबाजों एमि आइजोंसो नंमारगौ बेहाय बिफा एसे मेथाइ गोदैफोर लायदो जानोसै आयौ फाग्ला बोरै हामा खालामनाय जाखोसै बेलाय आं हालाले खुसियानो बिमा आयु बा मालाय खुसिफोरा गोलैगोनहाय फाग्ला बोराय दे फिसौ मोनसिगोननि खुसि हाबाब बिहामजो गोनाङावनो बोरायाबो न'आव थानो बाबाय आं नै ओमफ्राय बिहामजोजों आबायालाय माला फैगोन आइ मालाथो फैबावगोन बिसोरलाय बिहामजोनि महरखौ नायनो लुगैना हामथारला आंहा नै आयै दायोनो फैगोन होनदोंमोन आयु अबेयाव दोनथ'बावनो आंलाय बे खुसिखौलाय ओइहाय बोरादि थांदो माबा मिस्थि लादु माबा माबिफोर लाना फैदोहाय माथो नायबाय थाखो खिन्थु नों थाङाबा आंनो थांनोसैहाय आं थांनोसैबो बिमा दान लानानै फैनोसैबो आङो हाबाब आं अबेयाव दोनथ'बावनो आंनि खुसिखौलाय आं बिबै जासिगोन आं बिबौ जासिगोन र' आं मिस्थि माबा माबि लाना फैनि दे बिदिबालाय बिहामजो फैथारथोंसै बिसोरो मा बेरायनो आयै आं बिबै जासिगोन हाबाब बे दिनखौ बेसेबांबा गोबावनिफ्राय नेना दंगासिनोमोन आङो आयै आरो आं बिमादै जासिगोन हाबाब बे खुसिखौनो खोनासंनो लुगैनो हामथारलामोन आङो दिनै आफा आनान गसाइनि अननायाव आंनि बिबै जानायनि सिमाङाबो जाफुंसिगोन आयु एमि आइ आबा बर'सा थारैनो बे समखौ नेनानै दंखायोमोन आङो फिसौनि मोखांखौ माला नुगोनसो जाना दंखायोमोन आङो एबार नुमारसिगोन बिदिबा आयु दाहालागै रानलायसिगौमोनहाय बिफानि गामसाखौसो सुनो नागिरनाया बावलायलांबाय आंहा र' बेखौनो सुहैग्रोनोसैहाय आङो खुसिफोराबो हालायलांलाहाय आंना ओमफ्राय दिनैनो थांमारसै थाङाबा माथो ओमफ्राय नोंना बिमाया थाजाबावनो लुगैदोंमोन ना आइनालाय बिदिनोखासै आइयाबो जि फन हरगासिनो हजोंनिफ्राय गावहा खिन्थाहरलायबाय खोमा आरो हजों थांनानैसो सारप्राइज हैनांगौमोन दा माथो जाखो खिन्थानायालाय जेबो जायाखै अब्लाबो बिदिबा थांमारसै न'आव थांसैथ' आरो मालाबा फैफिनलायगोन ना आरो दे होमबालाय आयु दिनैनो थांमारसैबो नै जावैसो आइ सना हायसे मोजां खुसिनि खबरखौ दिनैसो मोनथारदों आरो दिनैनो थांफिनसै नोंसोरो नोंसोर जानो थांसैना आयै मालाबा फैफिनलायगोन ना आरो जोङो ओरैनो फैनायानो फैखाया गावस्रा एसे साननैसो थाबावबानो जाथारोमोन आयै बिदिबा नोंसोरबो थुदोना जोंनाव हाबाब जावैसो नांथ'हाय मालाबा मोजां सम लानानै थांगोन दे नोंसोर थांजानो गोसोबालाय आरो माथोबाव आरो एबार जै फैबाय फिसौखौबो लाना फैफाखादो नेनाल' थानसां बै समखौ मालादि आंनि फिसौनि मोखांखौ नुबावगोन आङो दे आयै थाबैनो नुगोन दे माबा ओरैनो फैनाय ओरैनो थांनायल' जानोसै जावैसो दे जेबो नङा आयै आरो जोंलाय एबार फैबाय थाखासिगोन ना नै आइ सना एबारनिफ्राय मोजाङै जोथोन ला गावखौनो गाव मिथिबाय आरोथ' जावैसोआ दंखायोआनो
जावैसो मोजाङै नाय आइखौ दाथ' आरो बिमा बिफा जानो हमबाय नोंसोरो दे जागोन आइ आरो आइ सना दाथ' नों गावखौनो गाव बिराद जोथोनै लानांसिगोन नों हारसिं नंलाना आइ दे आइ मोजां था दे आइ दे जागोन आयै बांद्राय सिन्था खालामनाङा नोङो र' नोमफाया बावबाव थांखो दखानाव थांनो होननानैसो ओंखारलांदोंमोन आं फन हरनि र' नै आबा दिनै आफा बोराइ बाथौनि अननायाव जोंनि न'खराव गोदान खुसि फैनो नागिरदों दिनै आफा बोराइ बाथौनि अननायावनो नोंसोर सानैजों बिमा आरो बिफा जानायनि लामायाव आगान सुरजेनबाय हे आफा नोंनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय आरो फैगोन इयुन समावबो आंनि फिसाफोरखौ बेबायदिनो बोर सारस्रिहरबाय था आफा बेबायदिनो नायहरबाय था हे आफा बोराइ बाथौ आं आरो मा रावै साबायखर बुंबावनो जोंनि जिउआवदि एसेबां गिदिर खुसि हरबाय नोङो हे आफा गासैबो नोंनि बोर सारस्रिहरनाय नोंनि अननायावनो जोंबो दिनै बिमा बिफा जानायनि खुसिखौ मोननो हादों हे आफा जोंखौ जेब्लायबो बेबायदिनो बोर सारस्रिहरबाय था जोंखौ नायहर आफा जों नोंनि सेराव बेखौल' आरज गाबोदि जोंनि फैनो गोनां खुसियाव जेबो दुखु दाहा खैफोद आफोद दाफैथों आफा आयै बेयो माबोरै गोमोरखो जोंबाय थानायानो माबोरै बिदि गोमोरखो आयै बिहामजो जेबो नङा दे आइ एसे बाराबो स्रो बारदोंना बेखायनो गोमोरबायदां आं गोसोखौनो मोजां मोनासै आयै जेबो नङा दे आइ दे लागाय हरफिन बिदि गोमोरनाङामोन आइ दे आबा जेबो नङा दे बांद्राय जेबो सानथ'नाङा आबा आफा आनान गसाया दङना बे गासिबो नाहरगोन बिदि गोमोरनोथ' नाङामोन हे आफा ना जोंनि आरज गाबनायाव माबाफोर गोरोन्थि जादों नामा जोंनि आरज गाबनायाव माबाफोर गोरोन्थि जादोंबा जोंखौ निमाहा हो आफा आंनि नायगिरि लोगोफोर दामायनि माने जोंनि भिडिअ'आ एसे लेट फैगासिनो आरोना जाहोना जाहैबाय जोंनि आइया माने लोमजागासिनो दंमोन आरोना बेखायनो एसे भिडिअ लाबोनो हाथ'वाखैमोन जोङो आरो आंबो गोसो दंबाबो गोसो गैयाबाबो दामायनि एखेबारे गुजुलागासिनो लोगोफोर मा होनबावनो मा खालामबावनो थ' बेनोमोन लोगोफोर दे होमबा जों नेक्स्ट भिडिअ'खौ थाबैनो लानानै फैगोन बाय बाय दे होमबा लोगोफोर आरोथ' आंनि थाखाय गासिबो खामानियानो उनाव आइया सिगां